उद्यम समागम मेलाया जाहैबाय जोंनि फिसा फिसा सेल्फ हेल्प ग्रुपफोर एन्टारप्रेनार्स माने बिसोर जे दिनै सरकारि अनसुंथाइ लानानै जाखिनि खामानि मावबाय थादों गावबागाव न'खराव थानानै गावबागाव ग्रुपखौ लानानै जेरैबायदि खामानि मावदों बेनि मोनसे माने फकास हिसाबै बेनि मोनसे केरियार बादि जोङो बेवहाय मार्केटिंजों लोगोसे जे बिसोरनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायफोरखौ थुलुंगा होनो आरो सरकारि भाबै जेसेबां आसनिफोर दं बे आसनिफोरखौ जोङो जोंनि बेनिफिसियारिफोरनो मोनहोनानै जोंनि मावगिरि बा बेनिफिसियारि बिथांमोना जाहाथे गाहामै गावसिनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो बे खेत्रआवहाय जोङो माने इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनि तरफनिफ्राय जोबोद नाजादों आसाम स्टेट स्मल इन्डास्ट्रिज जे माने इन्डास्ट्रिनिफ्राय जे जोंनि जे मोनसे कर्परेट मोनसे ट्राइ खालामनाय नाजानाय बे नाजानाय जिनिसा दिनै गामि लेभेलसिम सौफैजोबाखै दा बे जिनिसा दिनै बिटिसि ओनसोलाव डिआइसिसिनि थ्रुयै बा डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रिसनि थ्रुयै जोङो गामि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपनो बेक्तिगत इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि बयनिबो थाखाय जोङो जाहाथे बिथांमोना जा एसे एनै लन लानानै एसे एनै खामानि मावनानै जिनिसफोरखौ दिहुनदों बे दिहुननायनि मार्केट बिथांमोना मोनाखैमोन खिन्थु दिनै बेफोरबायदि जे उद्यम मेला सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्पन्सर खालामदों स्टेट गभर्नमेन्टआबो स्पन्सर खालामदों आरो बिटिसि गभर्नमेन्टनि नाजानायाव दिनैहाय बे उद्यम मेलाखौ जोंनि गासै बेनिफिसियारिफोरा जाहाथे गावसोरनि थांनानै थानायनि खेत्रआव गावसोरनि थाखा फैसानि खेत्रआव जाहाथे जौगानायनि मोनसे लामाखौ मोनसे मोजां गेवलां मार्केट बा हाथाय खालामनो हानाय बादि फाननो हानाय बादि बेबस्थाखौ जाहाथे मोनो बिनि थाखाय जोङो बेखौ नाजानानै दिनै बे क'क्राझारावहाय दिनै 6 तारिख 12 तारिखसिम जोङो बे मोनसे एक्सप' बा एग्जिबिसन टाइपनि खालामनानै बिसोरनि ट्रेड प्रम'सनखौ जों खालामलांगोन आरो बबे जायगानि बेवहाय इउजुवेलि जोङो क'क्राझार हिसाबै गोबाङानो बाहागो लादों नाथाय बांसिनानो जोंनि धुबुरी माने डिस्ट्रिक्टनिफ्राय धुबुरी जिल्लानिफ्राय बाहाय फैदों बाहाय चिरां डिस्ट्रिक्टनिबो दङ आरो बाक्सानिफ्रायबो गोबां बाहागो लादों क'क्राझार हिसाबै जोंनि जे दिहुनगिरिफोर जे फिसा फिसा इन्डास्ट्रि खालामनानै जे खामानि मावदों जों क'क्राझारनि खामानि मावनायखौ जोबोद थुलुंगानानै मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै मा रोखोमनि स्टलफोरा बेवहाय जोंनि बिसेसकरि जोंनियाव माने SRLMनि दारै जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप बा वुमेन हिन्जाव माहारिफ्रा जे दानाय लुनाय सि जोम बायदि बायला बे मोनसे बेनिफ्राय हेन्डिक्राफ्ट थाबाय आरो स्काल्पचार दाननाय माने बायदि दंफांनि माने आइजेंफोरखौ आगजुफोरखौ दाननानै दिहुननाय आरो बेजों लोगोसे इन्डास्ट्रि लेभेलाव जेरै साबोन दिहुननाय केन्डेल दिहुननाय बिदिनो माने थुरसि बानायनाय लथा बानायनाय गासै जिनिसफोरखौनो जों बेवहाय दिनैहाय दिन्थिफुंनो थाखाय नाजादों आरो बिनि मार्केटआ बबे जायगायाव जों बेखौ दिन्थिना होगोन आरो